28 जानुवारि खालारखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो खाबु होयोबा जों जोबोद गोजोननाय थागौमोन। आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बन्द सान होलायनायखौ बर' थुनलाइ आफादा गासै मेलेमजिबिफ्रा मिथिनानैबो बिथांमोना नैबे डेटखौ सोलायनो हायैखौ जों बिराद दुखु मोननाय जादों। खुलुमबाय बयनिसिमबो आरो निउस पर्टेल नायगिरिफोरनिसिम आरो गासै निउस पर्टेलनिसिम खुलुमनाय बावहरबाय। जों मिथिनाय बायदि जिल्लानिफ्राय जों बेखौ मोनसे खावलायनाय आरो बिथांनिफ्राय जोङो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 27, 28, 29 आरो 30 बे 2025 मायथाइनि जानो गोनां जिथु बर' थुनलाइ आफादनि डेटफोराव जोंनि बर'नि मोनसे हारिनि जोंनि गोथार मंगलबार सानखौ बेवहाय एसे सोलाय सोल' खालामनो हायैखौ जों मोनसे दुखु फोरमायदों। जों रावखौबो एगेन्स्ट खालामनो सानाखै रावबो आफादफोरखौ, नाथाय जोंनि जाथिनि मोनसे बर' जाथिनि मोनसे धोरोमाव नायल' जाल' बर' जाथिनि मोनसे धोरोमाव बे आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बन्द सान होलायनायखौ बर' थुनलाइ आफादा गासै मेलेमजिबिफ्रा मिथिनानैबो बिथांमोना नैबे डेटखौ सोलायनो हायैखौ जों बिराद दुखु मोननाय जादों आरो बिथांमोननि जाहाथे बे मा खारनाव सोलायनो हायाखै, नाथाय बर' जाथिनि मोनसे गिदिर जोंनि बे गोथार बाथौ सानखौ बिथांमोनहा गुबुन जातिफोरनिफ्राय गुबुन धोरोमनि सानफोरखौ बिथांमोनहा बासिख'नानै बिथांमोनहा डेटखौ लादों, नाथाय जोंनि बाथौ धोरोमनि जिथु गोथार सानखौ बिथांमोना सोलायनो हायैया जोंनि बिश्वनाथ जिल्ला जानानै जों बेखौ बिराद दुखु फोरमायनाय हरनाय जाबाय। आं बेखिनिखौ बुंनानै गोजोनथानाय जाबाय। बाथौ गौथुमनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। जोङो दिनै हरखाबै मोनसे प्रेस मिटनि थाखाय जयै जिरायनाय जाबाय। जोंनि बे प्रेस मिटनि हाबाफारियावनो दङ दुलाराय बाथौ गौथुमनि भाइस प्रेसिडेन्ट मुस्रिमा फुलेस्वरि नार्जारि आब', माइनाव आफादनि भाइस प्रेसिडेन्ट मुस्रिमा निजोरा बसुमतारी आब', लाइमोन आफादनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि लजित बसुमतारी फंबाय आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि शैलेन बसुमतारी आदा, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि रनेन बसुमतारी आदा आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजकुमार बसुमतारी आरो माइनावनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोना दङ आरो गोबां रायजो राजाफोरा दैदेनगिरिफोरा बेयाव ज' जादों आरो आं लखिराम बसुमतारी दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि जानानै बेखौनो जोङो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नाजागोन जे 27, 28, 29, 30 जानुवारियाव जिथु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरियाव खुंजानो थांगासिनो दङ। बे अक्ट'खौ नोजोर होनानै 28 अक्ट'आ जिहेतु गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखौ जाहाथे बिथांमोना रेहाय होयो बेखौ खावलायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लानाय जादों। 2025 मायथाइयाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जिथु 64थि बोसोरारि जथुम्मा, बियो दुलाराय बाथौ गौथुमनि बा बाथौआरि बा बर'फोरनि जिथु गोथार बाथौ सान, बे एखे समावनो बिथांमोना लानाय जादों आरो बेखौ खौरां मोननाय लोगो लोगो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो डेटखौ सोलायनांगौ होननानै गांसे लाइजाम हरनाय जादोंमोन, नाथाय लाइजामनि फिननायखौ बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों हरदों जे बे अक्ट'खौ बिथांमोना सोलायनो हाया होननानै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायहरदों। दा बे बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां नाजानायनि गेजेरजों बर'नि मुङै मोनसे आंगो धोरोमनि मुङै जोङो मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बन्द सान मोननो हादों आरो बे बन्द सानखौ जोङो मोनसे देरहासारनायनि सान हिसाबै फालिदों। जे बुहुमाव जे बर'फोर दङ, बेसेबा गिदिर मुलुगाव जे दखरसे हालामाव बर'फोर दङ, जों बेखौ अरायसम नाजाबाय थानो नागिरो आरो बेनि थाखायनो जोङो बेखौ साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै फालिबोनाय जायो। आरो बे फालिनाया आसामावल' नङा, सारा इन्डिया, सारा भारतआवनो आरो भारतनि अनगायैबो नेपाल आरो बांलादेश बायदि बायदि माखासे गुबुन हादरावबो जोङो बेखौ फालिनाय जायो। बिनि अनगायैबो जोङो बेखौ ओरैबायदि गाजा गोमजायै फालिनाय जायो जे जोंनि एराउन्ड गासै 60सो फरायसालिफोर दङ। बै फरायसालिनि सामलायगिरि, फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो गोग्गोमै बेखौ फालियो। दा बे बेलाखौ
नोजोर होनानै जोङो थुनलाइ आफादनो बेखायनो बेनि थाखायनो 28 अक्ट'खौ सोलायनांगौ होननानै बुंदोंमोन। दा बिथांमोना सोलायाखै, बेखायनो जोङो दुखु फोरमायदों। दुखु फोरमायनाया बेनो जे आंगो धोरोमखौ थुनलाइ आफादनिफ्राय नेवसिनाय जादों। गुबुन गुबुन धोरोमखौ बिथांमोना गासैखौबो गावसिनि सिडुलाव मोजाङै सोजोबदों, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौआरिनि जिथु बे गाजा गोमजायै फालिबोनाय, जायखौ जोङो रेस्ट्रिक्टेड हलिडेआवबो जोङो बन्द' सान हिसाबै फालिदोंमोन, नाथाय थांनाय 2018 मायथाइनि 18 डिसेम्बराव जिहेतु जोङो आसाम सरकारनिफ्राय आबुं बन्द'खौ मोननो हादों, बिनि थाखायनो जोङो गोजोननायजों आरो जिहेतु जोङो बांसिन रंजादों। बेखौ जोंनि रंजानायाव बिथांमोना बादा होदों होननानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसोआव दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ जाहाथे एसे सोलायनानै लाफिनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुरै खावलायहरनाय थादों। दिनैनि दिनाव दुलाराय बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि जानानै आं बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गुरै खावलायनाय थाबाय। मानो होनबा 2025 मायथाइनि फैगौ जानुवारिनि 27, 28, 29 आरो 30 खालाराव बर' थुनलाइ आफादा जथुम्मानि खालार लानायाव जोंहा 28 जानुवारिया जोंनि बर' हारिनि गुबै आंगो आरो बाथौ धोरोमनि गोथार बाथौ साना गोलैदों। बे दिनाव जोङो बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमखौनो जों मान होनानै दुलाराय आसाम आरो गुबुन गुबुन हादोर नाङैनो जोङो बेखौ गाजा गोमजायै खुंबोबाय थादों। आरो देग्लायबो जों बेखौ साननैनि हाबाफारि लानानै जिल्ला जिल्ला खुंनाय जायो। दा बेखायनो बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गुरै खावलायनाय थाबाय बेनो, जाहाथे बे बर' थुनलाइनि जथुम्मानि खालारखौ अननानै एसे सोलाय सोल' खालामनो हायोब्ला मोजां जागौमोन। आरो जोंनि बे 28 जानुवारि खालारखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो खाबु होयोबा जों जोबोद गोजोननाय थागौमोन। आरो नों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो थुनलाइ आफादनिसिम मेरु गौथुमनिफ्राय सावरायनानै लाइजामबो हरनाय जादोंमोन। लाइजाम हरसेयावबो बर' थुनलाइ आफादा बे खालारखौ चेन्ज खालामनायखौ जों नुनो मोनासै। बेहाय जोंहा जोबोद दुखु थाबाय। मानो होनबा बर' थुनलाइ आफादाव मैखोमै बाहागो लानाय बिबानगिरि लानाय बिथांमोनाबो जोंनिनो बाथौ सिबियारियानो जोब। बिनिखायनो जाहाथे बे दिनाव जोङो गावनि आंगो धोरोमनि बे गोथार सानखौ फालिनायनिफ्राय जानगाराव थानानै बर' थुनलाइ आफादाव गोसो गोथारै जों बाहागो लाहैनो हानाय नङा आरो देग्लायनि बोसोराव। बिनिखायनो हानायमानि जों गुरै खावलायदों बर' थुनलाइ आफाद बिबानगिरि गासै नोंथांमोननिसिम आखाइ खबजबनानै जाहाथे जोंनो बे गोथार बाथौ सानखौ खुंनो खाबु होयोबा अननानै जों जोबोद गोजोननाय मोनगोन। मानो होनबा बाथौ धोरोमनिफ्रायनो राव थुनलाइ हारिमुवा ओंखारलांनाय, बेखौ दिनैनि थारिखसिम जोंनि बर' सुबुं गोरों गोरा मेलेमजिबि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना रावबो मिथियै गैया, बयबो मिथिखागौ। बे हिसाबै बाथौ धोरोमखौ मान लाखिनानै जाहाथे थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खालारखौ अननानै सोलाय सोल' खालामोब्ला मोजां मोनगोन, गाहाम जागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोरबोनि गोथार खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै। दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानोदि बर' थुनलाइ सानखौ जोंनि बाथौ जोनोम साननि गेजेराव बे डेटआव लाफानायाव जोंहाबो गोसोआव जोबोद दुखु मोननाय मोनदों। मानो होनबा माहारि आफाद थुनलाइ आफादाव जोंबो उन्दैनिफ्राय मोनबोनाय, जोंनावबो रोदा रोदा थैयाव दङ। जों दा गावनि धोरोमखौबो गारनो हाया आरो माहारि थुनलाइ आफादखौबो जों गारनो हाया। मोननैथिंबो जोंहा रोदा सुनानै दं। बिनिखायनो जोंबो थुनलाइ आफादखौ बै डेटखौ सोलायनो हायैयाव जोंबो गोथौयै दुखु फोरमायदों। आं जोंनि बिश्वनाथ जिल्ला माइनाव आफादनि जानानै आं बेखौनो दुखु फोरमायथिदों आरो एसेनोसै।
खुलुमबाय दिनैनि बे समाव जिरादा बुथुमगिरिफोर फैनायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बे सानाव बिसनाथ जिल्ला दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि जानानै जा उदालगुरियाव जानो गोनां मिरु थुनलाइ आफादनि जा जथुमा जानो गोनां बै जथुमा जानो गोनाङाव जोंनि बाथौ धोरोमनि जा मोनसे बर'नि एंगार हायै जि सान बे सानखौ लानानै थुनलाइ आफादा बा बानजाय आफादा बे अक्ट'खौ लानायखौ जों खोब दुखु मोनदों। दा बेनिखायनो बिसनाथ जिल्ला दुलाराय बाथौ ग्रुपनि जानानै सारमोनखौ बानजाय आफादखौ बा मिरु गौथुमखौ खावलायगोन जे नोंथांमोना बे डेटखौ बा बे अक्ट'खौ सोलायनानै गुबुन दिन डेटखौ नायनानै बा गुबुन अक्ट'खौ नायनानै सारमोनखौ लाजानायखौ जों जोबोद लुगैदों बिसनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय जानानै।